Hello लोगोफोर, welcome back to our Boro channel. नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडियोआव बरायहरलायबाय। स' दिनै जोङो दोहोनगुरियावहाय मैनागुरि दोहोनगुरियावहाय आलासि माने हाबा बिब'नि हाबा जाहैनो थांनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडियोखौ मोजां मोनोब्ला। चलो। आंजों दङ बिदा सासे ओमफ्राय लोगो सासे थांगासिनो जों बिब'नि हाबा जानो। फैसा बख'गोरबाय लोगोफोर हाबायाव थांनो हाबायाव गिफ्ट लांनो थाखाय नै ब्रादारा जोंना हाय थांबाय थानोसै जों दा कुसुगाव बाजाराव गिफ्ट लानानै थांसै आरो ओमफ्राय आंना सेन्देल हावैसो नै आङो कुसुगाव बाजाराव बायलांनोसै फैसा बख'फैग्रोदों लोगोफोर थांसै दा हाबायाव लोगोफोर नोंसोर आंनि भिडियोखौ बयबो नायो ओमफ्राय लाइक खालामा गारा थायो ओमफ्राय साबस्क्राइबबो खालामनो होआ नोंथांमोना जाय आंनि भिडियोखौ नायो साबस्क्राइब खालामना हो ओमफ्राय लाइक खालामना हो लोगोफोर आंखौ सापर्ट खालामलांबाय था होमबासो आंबो मानसिफोरबायदि जौगालांनो हागोन आरोना गिफ्टखौ देखायनो हामा दै नै कुसुगाव बाजाराव लाबाय जोङो मोननै थांसै दायो Kusugaw Bazar. जानोसै गाइस हाबायाव थांखांबाय गाइस जानानै फैबाय उदै बुंजासै ओमफ्राय नै मादैमोननि न'आव दंफैयो गुमै आब'खौ देखायसै आं एसे नै जानोसै नोसै नै गाइसमोन चाइनिस बायदि होनदो बिथै गोथाव मोनथारो आंहा बिथैखौसो नै गाइसमोन एन्जर फिसाया जा मोजां ओमफ्राय नैबे जोंनि आदैनि फंबायनि न' आरो आदैनि बिमा बिफानि न' बेयो ओरैहाय थांबा लोगोफोर पेप्सु मोनबाय बेजों साहा पेप्सु हाजोआ पिकनिक स्पट बेजों थांबानो मोनबाय ससे थांबानो मोनबाय आरो लास्ट गामि दोहोनगुरि जोबथारनाय आरो लोगोफोर हाग्रा मोनखाबाय ओरै थांबाथ' हाग्रा लोगोफोर न'आव थांनो ओंखारबाय हाबासिम थाबायलांसै दे देखायला आंखौ एसे मोजाङै बारा नङाबा गाहाय नुथारो बोरै नों भिडिअखौनो अन खालामाखै मिथिबाय ओमफ्राय हिनजाव गोदान हौवा गोदानखौनो भिडिअ खालामबाय भिडिअखौनो अन खालामाखै रायलायनायावनो अयथासार भिडिअ बानायगासिनो ओमफ्राय दासो जादों बिमाखौ बारा गोबाव खिथानाङा बिमा फिसाजोब गासिबो दे थांदो होमबा इउटुबाव फानजोबनोसै आं नों मा खालामनो सानखोनो हाला दे मालाबा आलासि जाहैफिनदो बिनानावमोनहा थाथ'लायदो बैयावहाय थाबोबाय बैसागु बायना थांगोन आंहाथ' लोगोफोर नों मैया थाबोबाय न' मबाइला लाखिथ' दे नै बाय बाय थांदो बाय बाय अल हिन्जाव गोदाननि फट'खौल' मोनबाय लोगोफोर भिडिअखौ बानायनो हायासै आङो हिन्जाव गोदाना बे सिगाङाव जिरायनायानो लोगोफोर मालाबा थांदो बैसागु बायबा थांबाय ओमफ्राय लोगोफोर हाबाया बेनोमोन आरो दहाय नुनाया ओमफ्राय माबा मा होनो आङो हिन्जाव गोदान हौवा गोदानखौनो नोंसिनो देखायनो हायासै निमाहा होदो लोगोफोर आङो भिडिअखौनो बानायनो बावदों आरो माने भिडिअखौनो बानायनो बावदों आङो दा आङो न'आव थांबाय थानोसै लोगोफोर
दा न'आव सफैबाय आरो ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, साबस्क्राइब खालामना होदो, शेयार खालामना होदो। ओमफ्राय जाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनो, नायबाय थायो, ओमफ्राय चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोफोर। आङो दिनै भिडिअखौ बारा मोजाङै बानायनो हायासै, भिडिअखौ बानायनो बावदों आङो हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ। चेनेला फिसा नालाय लोगोफोर, आङो भिडिअखौबो बानायनो एसे लाजियो। जेखियानो जाया मानो नोंथांमोना आं भिडिअखौ मोजां लाबोनो नाजागोन दे लोगोफोर। बाय बाय, नेक्स्ट भिडिअ थाबैनो